ত্রিপুরা রাজ্য সমগ্র যত ডিস্ট্রিক্টর जों हर नागिरनाय जे खरबै बुजामानि जों थिक अबन फरेसन रुट ब्लक लाइका बिसिब्रम समा आगे सिटी भाषा हमनो तोसा खाइ दं दंगर निनि आगुर लांदुन सिटी भाषा खताम जे स्टुडेन्ट जरा बहुत बुजामा तोसिना बा रावा ति भाषा खरंनै बुजामा तैताम सानाय पहिला बेलाय बेलाय हामबाय आं मनुखा जे मियाफु बे सारियो जे लुकबानि जे सिनि गामियो सिंथरानि प्रब्लेम नि गदै नायनि दंहा तो अपन लोगों ने सिंथिनि जे सिनि पॉइंट डिवीजन कमिटि नि बखाबते जे थांनाय जे 30 तारिख नि जे पार्टीमु जे खरबनि जे सिनि भाषा बुजामानि सिंथिनि अपन लोगों ने सिंथिनि ओ जागासिनि जे कक्थुनाय रनि जे नुहुनै सिंथिनि पॉइंट डिवीजन नि कमिटि नि बखाबते जे टिप्रा हास्तिनि जे अमाय जे अबाहाय जे गुन्दागिरि जे दालागिरि रत्न सुङाबना तिनि जे सिनि डिवीजन कमिटि नि बखाबते अबने जे सानायो जदिनो अमाहाय जे बाकपारगिरि जदिनो सायेकाय आं डाइरेक्ट सानाय जे टीआईएसएफ जों एर नासि तंगला जे थांनाय जे सिनि खवायो जे अमाहाय प्रो जे सिनि खवाय कलेज नि जे स्टुडेन्ट बुजाकमानि जे खरबरि जे खरबरि बुजाकमानि जों थिक अबन फरेसन रुट ब्लक लाइका लगलगिनो जे खवायनि डिस्ट्रिक्ट नि कलेक्टर जे अजानि जे एसपी फाइने बरक सोंबाय आसबे बर कन्फरेन्स मासुका काजे आगोबन सानाय जदिनो अमाहाय तिनि अजगा खवायंतन निनि जिरानियांतन निनि कलेज आवरंतन निनि उनुगुतिंतन निनि साब्रुंतन निनि गबनपुरंतन निनि आगुर लांतन सिनि तिबासा खताम जे स्टुडेन्ट जरा बहुत बुजामा तोसिना बा जदिनो अमाहाय जदिनो सायेकाय सिं टीआईएसएफ टिप्रा राज्य जत समग्र प्रा हर जगिरि नाय टीआईएसएफ नि प्रा हज लाय फुलुगिरि नाय आंका अबस सामनाय ति सिरिं काय ति अबनुगै आंनु सांनु मांगे आंगे लगलो सेरेगलाय थामो 50 करिनि बगैसि ओमाय बागपारगिरि सिनि राज्य जनि दं ताय बिसि खालि तिनि अब कतालमो निसिया मकुल कताल कुतुमाया म निनि बसर बुसुम बुरुम बिसिब्रुम समा आगे सिटी भाषा हमनो तोसा खाइ दं दंगर इनडाइरेक्ट इबादा खाइ दं निनि कलेज थाका बनाय निनि बारानो सफाय बनाय ओमाय गोबां सिनि बर हमनो तोसा खाइ दं जदिनो अबाहाय मथाय आंके जों बुसकानि सालो जे टीआईएसएफ नै टिप्रा राज्य समग्र जत डिस्ट्रिक्टआव जों हर नागिरनाय याकाया तेका जों फैयो जों त नखा जे बुजाखु बिन बागै खरांथि साका जे टीआईएसएफ रक टीएसएफ रनो सिमिसे खरांथि सनो फेबा हास्तेनि टिप्रासा दफानबो कक साइट न फाजिंथि खरांथि सामनु गया हम तेले ताम सना नारि आगाबो आंनि आसा सान थांला कारण सुजत साननो सिनि टिप्रासा माय जतनो जों टिप्रासा बसना हाजो बाक्साबा जानायाव पार्सनालिटी प्रब्लेम जानि व्यक्तिगत प्रब्लेम मानो बाक्सा जे ओ जे इन तंजरनि दाबो लाइफ सिचुएशन हाने वेदार हानिया कारेन्ट ग्रेड अमो बाक्सा न्यूज लुगिया हुमान आं कुन यानि को मिया सरि जे आं जे अन न्यूज तो आं ब्लाइ हामबाय मारसनि टाउन कमिटि जे सिनि टीआईएसएफ रनो तिनि बर थांनाय बर अलरेडी बर केस एफआईआर खायजा बर मिया साइको थांगिनाय बर जे आं जे पुलिस साहरबाय बर साव जे दिनि निबिसि मिया हर डिभिजन जतिनो एरेस याखाय बर तिनि डिभिजन थांगिनाय जे आंतरानि डिभिजन कमिटिराव जदिनो एरेस खायजाखाय बर काम खाने बर वानसन बरे जदिनो खायखाय जों क्वाइ डिभिजन कमिटि निगै जों टीआईएसएफ जे आबोनि जे सभा खालायनि जों टिआर दं बुनाय रक साबा मुं रक नामान बुनाय रक आं खरता मदा खरबरै आं उंगखा कृष्णा गगदे सादे बापन देबनाथ तारपरे जुजु देबनाथ लिटन देबनाथ ताहि दंगो सरस्वती देबनाथ बर खरक ब्रै बाकपार गुन्दा माहाय जे माफिया ओमाहाय आंजाद आंगाबो सामनायो ओमाहाय जदिनो अब कुन आगरतला सहर सिमिया निनि कुन तेलामुरा निनि जिरियानि एंतन ओमाहाय जदि सायकाय नेक्स्ट जे भबिष्यत ताम ग्यारेन्टी दंबा नों आंनि सिनि तेपासा कुन ग्यारेन्टी गरै आबो जदि अबनो ताबो जदिनो पुलिस प्रशासन जरा आरको डक्टर जदि अबनो नाहारै जा आइनि मते जदि एक्सन लायकाय जों टीआईएसएफ डाइरेक्ट आगा सह जों एर नासि तंला जों अबनि जे केरेनानि तंमानि जों खाने ताबसु जरा बरा अरा रमजाखा ताबसु जरतै अमाय को कोनसो पाय को मिया सारे बरक जे आगतनि जे टिम टीआईएसएफ जे डिभिजन कमिटि बरक मिया सारे थाकान सो तिनि टेस्ट थांबिनाय बरक ति थामन परे विशेष आं खबर आबिनाय
bujanai rok borok bujakha bahai rok tabuk sakha bujanai rok ni condition ke belai bahaya ang je mamani khobor korok ni bujakan khanao korsa ke do mana khane family si bo ngoinai bo azagao bo kuzgeri mana khane family bo mana khane pai para thaman se log loi thanai nai boro bara ni skolai bo gun kado to belai rok condition belai ni serious unda je bujanai rok nor bunu kana wasa news rok ang je lupani bin bomor ko yang dukmanjak bokhorok dukmanjak ko mahai condition ja nin chinmo ang bisan de rumah kuai TIS division committee konvenar amai